खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन फिन खनसेबाव नोंथांमोन गासैखौबो आंनि बे चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। আমার BPF ইউপিপিএলৰ লগত মিত্ৰতা হোৱাৰ কোনো প্ৰশ্নই নাহে। प्रमोद बरोर आन्डाराव आमार BPF दले नचले। मानगोनां हाग्रामा महिलारी सार बिथांनि निउज मिडिया पर्टेलनि गेजेरजों बुंलांनाय माखासे बाथ्राफोरखौ नोंथांमोननि सेराव आं लानानै फैबाय। नोंथांमोना बे भिडिअखौ कमप्लिट नायखांनायनि उनावहाय आंनो नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। जोंनि हारिनि सासे बर' सुबुङा आंनि इउट्युब चेनेलनि गेजेरजों मोनसे डेन्जारेस कमेन्ट लिरनानै शेयार खालामहरदों। लोगोसे बे कमेन्टखौ नोंथांमोननि सेराव आङो स्क्रिनाव होनानै दोननाय जाबाय। बिथाङा लिरहरदों जे BPFनि समाव जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा मानो आर्मिफोरजों गावथार जादोंमोन बुथार जादोंमोननो। बे कमेन्टखौ आङो नोंथांमोननि सेराव हगारनानै होबाय। बे कमेन्टनि सायाव नोंथांमोना मा रिप्लाइ खालामनो सानगोन? नाथाय आं स्पेसियली मोननैसो बाथ्राखौ बुंनो सानगोन बे कमेन्टनि एगेन्स्टआव जे थारैनो दिनैनि समावबो बेफोरबायदि ब्रेननि बेफोरबायदि खर'नि जोंनि हारिनि गेजेराव सासे बर' सुबुं दं आं सानाखैमोन। नाथाय गमामायैनो दिनैनि गेजेराव बेबो मोनसे फोरमान। बिथांनि बेफोरबायदि कमेन्टआ जोंनि हारिनि थांनाय माखासे जारिमिन समफोरखौबो एसेब्लाबो लासिंसिं खालामहरदों। माबोरै लासिंसिं खालामहरदों होनब्ला बिथाङा बुंदों BPFनि दिनाव मानो बर'फोरा आर्मिजों बुथार जादों मानो आर्मिजों गावथार जादोंनो। बै जारिमिन समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै जोंनि हारिनि गेजेराव जेसेबांखिनि दाङाबाजि जादों बा जों गावजों गाव बै थांनाय समाव बुथारलायनाय माखासे जालांनाय जाथायफोर बैफोर माखासे जालांनाय जारिमिनारि जाथायनि आन्दोआवबो गुबुन हारिनि आखाइ दं। जेरावनोखि जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरा हमस्लाबनो हायाखै। नाथाय दिनैनि स्टेजाव जानो हागौ गासै बर' फिसाफोरानो दिनैनि समाव हमदांजोबनो हाबाय। मोनसे बाथ्राया क्लियार दै, बेखौ दिनैनिफ्राय गोसोआव ला। जायबा कमेन्ट दं नोंथाङा स्पेसियेलि बे बाथ्राखौ गोसोआव ला जे सोरबा मानगोनां प्रमोद बर' सारनि दैदेननायनि समाव सोरबा मानगोनां हाग्रामा महिलारी सारनि दैदेननाय समाव जेसेबांखिनि जोंनि हारिनि गेजेराव बायदिसिना रोखोमनि जाथाय जालांदों बैफोर जालांनाय जाथायनि दायनिगिरिया बे मानगोनां प्रमोद बर' सार नङा, बे मानगोनां हाग्रामा महिलारी सार नङा। बे बाथ्राखौ जायबा कमेन्ट हरदों बे बाथ्राखौ नोंथाङा स्पेसियेलि दिनैनिफ्राय मोजाङै गोसोआव ला। मिथिबाय? बिथांनि कमेन्ट बायदिब्ला बै थांनाय समनि मोनसे बाथ्राखौ बुंनि आङो जेरावनोखि 1986, 87, 88 मायथाइनि जेरावनोखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जा सिमां सानस्रि हारिखौ लानानै जे जोंनि बर' हारिखौ बुहुमाव जोङो फोथांना लाखिनांगौब्ला बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि दानांगौब्ला बायदिसिना बिथिंनि सायाव जे जोंनि हारिखौ गुबुन हारिनि खैसारनिफ्राय जोङो गोजानाव माबोरै लाखिबोनो हागोन बेफोरबायदि रोखोमनि बायदिसिना बिथिंनि सायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बायदिसिना सिमां मिजिंजों दिनै गासै बर' हारिखौ फोजालांबाय। नाथाय बै समावनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायावनो जोंहा मोनसे सोमावसारनाय जादोंमोन। बे सोमावसारनायानो जाहैबाय मा? आलादा रायजो बड'लेण्ड। बे आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनाय समाव जोंनि हारिनि जेसेबांखिनि सुबुंफोरा गुबुन हारिनि आखायाव बुथार जादों, जेसेबांखिनि बर' बिमा माहारिनि बर' बिमाफोरा जिनाहारि खालामजादों, अब्ला बेनि दाया सोरनि जागोन? बिथांनि कमेन्ट बायदिब्ला अब्ला बिथांनि कमेन्टआ जोंनि बै जालांनाय माखासे जारिमिननि समफोरखौ अपमान खालामगोन ना खालामाखै? लासिंसिं खालामगोन ना खालामाखै? अब्ला मोनसे बाथ्रा बुंबावनोसै आं रायजो राजा नोंथांमोन जेरावनोखि 1987, 88 मायथाइ जेरावनोखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जोंहा आलादा रायजो दाबिनाय सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट दाबिनाय, बे मुभमेन्ट दाबिनाया बै मायथाइयाव गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जाबोदोंमोन। बे समावनो क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय भुमका गामि, बे भुमका गामिनि 15 जननिबो बांसिन बर' हिन्जावसाजों लोगोसे बर' हिन्जावफोरखौ आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ हरनै गाहाम नायगा जिनाहारि खालामबाय। अब्ला बैफोर जिनाहारि खालामनाय समनि दायनिगिरिया बिथांनि कमेन्ट बायदिबा सोरनि जागोन? अब्ला बिथाङा जोंनि जालांनाय माखासे जारिमिनजों लोगोसे दिनैनि थासारिखौ बिथाङा अपमान खालामगोन ना खालामाखै? बुं रायजो राजा नोंथांमोन। बिथाङा थारैनो अपमान खालामदों। बिथाङाव एक्चुअलि थारैनो जातिनि सेन्टिमेन्टेल गैयाबो जानो हागौ। बेखौ खिन्थु आं थोंजोङै बुंखाबाय दे, बेफोरबायदि मिनिंलेस पइन्ट हरनायनिफ्राय गोजानाव था। गुबुन हारिया जोंनि हारिनि सोरबा सासे बिदा बा फंबायखौ फुथारनानै बे गुबुन हारियानो जोंनि सोरबा सासे बिदा फंबायनो उल्था बाथ्रा खोन्थाना हैदों जे नोंनि फंबायखौ बियो फुथारबाय, नोंनि बिदाखौ बैयो फुथारबाय। अब्ला नायदो बै समनि जारिमिना माखासे जारिमिनफोरा बेफोरबायदिबो जालांदों बुजिस्लाबनो हायैयाव। नाथाय जेसेबांखिनि जारिमिन जालांदों जोंनि हारिनि गेजेराव गासैबो गुबुन हारिनिनो आखाइ दंजोबो। जेरावनोखि जों गावजों गाव बुलायलायनायावबो जेरावनोखि जोंनि गेजेराव जाथावनाङै जारिमिनफ्राबो जोंनि हारिनि गेजेराव मोनसे समाव जालांदों। बैफोर जारिमिननि आन्दोआवबो गासैबो टटेलि गुबुन हारिनि आखाइ दंजोबो। नाय नोंथांमोना
नोंथांमोना दिनैनि पलिटिकेल थासारिखौ जेरावनोखि जायफोर लिडारफोरा हारिनि बाथ्रा लानानै हारिनि थांखिखौ सोमावसारनानै गेदेर गेदेर बाथ्रा बुंलांनाय माखासे लिडारफोर दं जायफोर लिडारफोरानो दिनैनि समाव गुबुन हारिनि पलिटिकेल खैसाराव दिनै गोजोमनानै गावबा गावनि बेसेनखौ ऐलाम खालामनानै लाहैनो गोनां बाध्य जादों नोंथांमोना गावबा गावनि मेगनजों नुनानै दिनैसिमबो बेफोरखौ एसेबो सेन्टिमेन्टेल गैया अब्ला नाय जोंनि थासारिया बै समनिफ्राय दिनैनि समसिमहालागै माबा मोनसे सोलायनाय नुदों नामा जेबो सोलायाखै सोलायदों मा गावबा गावनि उदै गावबा गावनि पकेट मानि बे मोनसेल' सोलायदों बेनिखायनो जों गासै हारिनि बर' फिसाफ्रा सेन्सियार जानांगौ बे सेन्सियारखौ जों लाबोनोब्ला बे पलिटिकेल बिथिंनि गेजेरजोंबो जों लाबोनो हायो बेखायनो जोंनो दा समाव मा नांगौ सासे मोजां पलिटिशियाननि गोनांथि सासे मोजां पलिटिकेल लिडारनि गोनांथि मिथिबाय जों गासै बर' फिसाफोरानो दिनैनि समाव जांख्रिखांनांगौ जों गासै बर' फिसाफोरानो दिनैनि समाव साग्रिद जानांगौ मिथिबाय जै बर' हारिनि जै बर' बिमानि रन्जन दैमारि অকলে নহয় বহুত লিডাৰ আৰু NDP আছে ৰঞ্জন दैमारिৰ লগত যিমান কেডাৰ লিডাৰ জেলত আছে সবে ওলাব লাগে মোৰ হিচাপত চুক্তি হোৱাৰ পিছত এটা শান্তি চুক্তি হোৱাৰ পিছত শান্তি চুক্তিকাৰীসকলে লিডাৰসকলে বা কেডাৰসকলে এতিয়াও যিটো জেলত থাকিব লাগে সেইটো কি চুক্তি হ'ল প্ৰমোদ বৰহে ক'ব জানিব সেইটো জেলত আকৌ থাকিব লাগে বুলি চুক্তি কৰিছে নেকি দুনিয়াত পৃথিৱীত মই কোনো এনেকুৱা চুক্তি দেখা নাই কিবা একটা চুক্তি হোৱাৰ পিছত কোনোবা জেলত থকা আজিলৈকেও জেলত থকা এনেকুৱা চুক্তি মই দেখা নাই আপোনালোকে চাওক আলফাই আলোচনা কৰিবৰ কাৰণে চেষ্টা কৰাৰ পিছত অৰবিন্দ ৰাজখোৱা অনুজ চেতিয়া শশী চৌধুৰী বহুত লিডাৰে জেলৰ পৰা ওলাই পেলাই এতিয়া শান্তিৰ নামত মানে আলোচনা কৰি আছে আলফাই আলোচনাপন্থী আলফাই এটাও জেলত নাই এতিয়া এটাও জেলত নাই আলোচনা কৰিব আহিছে যেহেতু কিয় জেলত থাকিব লাগে কেছটো চলি থাকিব হয় কেছটো চলি আছে হয় অনুজ চেতিয়াৰ ডাঙৰীয়াৰো চলি আছে অৰবিন্দ ৰাজখোৱাৰো কেছ চলি আছে বা যিমান আলফা লিডাৰ কেডাৰ আলোচনাপন্থীৰ চবৰে কেছ চলি আছে কিন্তু মানুহবিলাক জেলৰ পৰা ওলাইছে NDPৰো এনেকুৱা হ'ব লাগিছে NDPৰোতো কেছটো চলি থাকক 5 বছৰ লাগে না 20 বছৰ লাগে এইটো কেছটো চলি থাকক কিন্তু মানুহে জেলৰ পৰা ফ্ৰী হ'ব লাগে এনেকুৱাই হ'ব লাগিছিল প্ৰমোদ বৰহে জানে গোবিন্দ বসুমতাৰীহে জানে এতিয়া ইহঁতে বা কি কৰিছে কথা সেইটোৱে কেছ চলি থাকক কিন্তু মানুহ ফ্ৰী হ'ব লাগিছিল এনেকুৱা কোনো পৃথিৱীত মই দেখাই নাই চুক্তি শান্তি চুক্তি কৰাৰ পিছত এনেকুৱা লিডাৰ কেডাৰে জেলত থকাটো নতুন জিলা হোৱাটো ভাল তামোলপুৰ নতুন জিলা হ'বলৈ গৈ আছে আমি আদৰণি জনাইছোঁ CM ছাৰক মই ধন্যবাদ যাচিছোঁ সোনকালে কৰক বেয়া নহয় আৰু গোসাইগাঁও জিলা হ'ব লাগে ভেৰগাঁও জিলা হ'ব লাগে জিলা হোৱাৰ আমাৰ কি আপত্তি আছে আপত্তি থাকিব লগা নাই জিলা হোৱা মানে উন্নতি হোৱা বিৰাট ভাল আৰু মই কৈছোঁ তামোলপুৰ জিলা হোৱাৰ লগে লগে গড়েশ্বৰে এটা সাব ডিভিজন হ'ব লাগে মোৰ প্ৰপ'জালটো সেইটোৱে গড়েশ্বৰে এটা সাব ডিভিজন হ'লে গড়েশ্বৰ কিমান ভাল হ'ব যেনিবা গোসাইগাঁও এটা জিলা হোৱাৰ লগে লগে সেইফালে খচুগাঁও এটা সাব ডিভিজন হ'ব এইটোৱে ৰাজ্যসভা এপ্ৰিল মাহত হ'ব সময়টো আহিব দিয়ক তেতিয়া BPF হিচাপে কি ৰ'ল ল'ব লাগে সেই সময়ত ল'ব এতিয়া নহয় এতিয়া একো ক'বলৈ মই নাযাওঁ আৰু খোৱাৰ দৰকাৰো নাই সময় আহক সময় আহিলে পলিচিটো ওলাব আমাৰ BPF UPPৰ লগত মিত্ৰতা হোৱাৰ কোনো প্ৰশ্নই নাহে প্ৰমোদ বড়োৰ আণ্ডাৰত আমাৰ BPF দলে নচলে আৰু আজিৰ দিনত BPF হিচাপে আমি কাৰো লগত মিত্ৰতা নাই আপোনালোকেও জানে আমি মহাজোঁট এৰি পেলাই আহিছোঁ কংগ্ৰেছৰ লগতো নাই এইফালে BJPৰ লগতো নাই বা AGPৰ লগতো নাই বা যিমান দল আছে অসমত ইহঁতৰ লগত কাৰো লগত আমি মিত্ৰতাত নাই